हेलो लोगोफोर, नोंथांमोना नुदों मोनसे सावगारि आरो बे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों मन्दिरजों लोगोसे मोनसे स्काल्पचार अदेबानि लंथाइ खुलि होनना बुंदों। दा बे स्काल्पचारनि आरो मन्दिरनि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथियाबो जानो हागौ गोबाङानो। दा बे मन्दिरनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों आरो मोनसे रायजोनि सिङाव थानाय गासैबो बे रोखोम मन्दिरफोरनि बागै नोंथांमोनजों आं बाहाय सावरायलायनो नागिरनाय जादों। दा फैदो फारि फारि सावरायलांनायाव बाहागो लादिनि। दा बेवहाय लानाय जादों नोंथांमोननि थाखाय तामिलनाडु रायजोखौ सिगाङाव आं आसाम आरो गुबुन गुबुनखौबो सावरायखांबाय। नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबा मोनगोन जे आसामाव मा मा टेम्पोल दङ आरो बेनि गायसनगिरि आरो गायसननाय टाइमफोर। दा बेजों लोगोसे दाहाय फैदो फार्स्टआव समायना रमायना माखासे मन्दिरफोर, जेरै फार्स्टआव नुगोन नोंथांमोनहा बृहदेश्वरार टेम्पोल। बेखौ नोंथांमोना नुदों जे बियो थान्जाभुर मुंनि जायगायाव दङ तामिलनाडुनि, आरो बेखौ लुनाय जादोंमोन चला डाइनास्टिया, चला फोलेरा लुनाय जादोंमोन। बेसेबांबा समायना रमायना बे मन्दिरखौ, बेजों लोगोसे बेखौ 10 सेन्सुरि बा 10 जौथायावनो लुनाय जादों होनदों आरो बेखौ शिब मोदायनि थाखाय बावनाय जादों होनदों, माने शिबखौ फुजिनाय जायो बाहाय। बेनिफ्राय नेक्स्ट हिसाबै नुनाय जागोन एखे रायजोनि गोजा गासैखौबो बाहाय बुंखादों, दहायनो तामिलनाडुनिखौ लानाय जाजोबदों। आरो नैबे मोनसेबाव टेम्पोल, दा बेबो जोबोद समायना रमायना, बे जाहैबाय मीनाक्षी आम्मान टेम्पोल। बे जाहैबाय मादुराइयाव दङ होनदों, तामिलनाडुनिनो। आरो बेखौ 16 जौथायाव लुनाय जादों होनदों आरो नायक फोलेरा बेखौ लुनाय जादों होनदों, नायक रुलार्सफोरा। बेनिफ्राय बेखौ पार्बतीनि मुङाव बावनाय जादों होनदों, मोदाय पार्बतीखौ बाहाय फुजिनाय जायो। बेनिफ्राय दङ बेवहाय दंबावो मोनसे श्री रांनाथस्वामी, बेयाव नोंथांमोना नुदों। बेयो जाहैबाय श्रीरंगामाव दङ आरो बेखौ बावनाय जादों होनदों लर्ड बिष्णुनि मुङाव बेखौ बावनाय, आरो बेखौ 16 जौथायाव लुदों आरो बेखौ नायक डाइनास्टिफोरा लुलांनाय जादों होनदों। बेसेबांबा समायना रमायना बेबो। नाथाय जोंनि आसामनि बेलायाव जों एसेग्राब माने मोजां नुनो मोननाय जाया गुबुनफोरनि रुजुनायाव, आरो तामिलनाडुआव बयबो गोबांथार दंथारो। दा बेखौ मानो होनबा गोदोनि जेनाखि भारतनि राजानि खुंथाइफोर, बेफोर गासैबो खोला भारतावनो जाजोबदोंमोन आरो बिथांमोनानो बांसिन रांखान्थियारि बिथिङै जौगाहोलांनाय जादों। दा फैदो नैबे मोनसेयाव, बे जाहैबाय जाम्बुकेश्वरार टेम्पोल, आरो बियो तिरुबन्नाय कापाल मुंनि मोनसे जायगायाव दङ आरो बेखौ लुलांनाय जादों महाराभान सुदारापन्डी बिथाङा लुलांनाय जादों। बेनिफ्राय बेखौ 2nd सेन्चुरि AD आव लुनाय जादों होनदों। बेनिफ्राय बेखौ बावनाय जादों, बेबो शिबनि मुङाव बावनाय जादों, शिबखौ फुजिनाय जायो बे मन्दिरावबो। दा बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दंबावो, सावगारियाव नुदों कान्ची कैलासन्तार टेम्पोल, बेयावबो लुनाय जादों, बेखौ काशीपुरमाव लुदों। बेयो मोनसे आरोबाव समायना मोनसे मन्दिरबाव तामिलनाडुनि, बेखौ बावनाय जादों शिबनि मुङावनो, आरो बेखौ 7 जौथायाव पल्लव फोलेरा लुनाय जादों होनदों। बेनिफ्राय दंबावो एकाम्बारेश्वरार टेम्पोल, बेयो जाहैबाय कान्चीपुरमाव दङ। बेखौ 600 जौथायावनो लुनाय जादों होनदों, 600 जौथायावनो। बेनिफ्राय लर्ड शिबनि थाखाय बेखौबो बावनाय जादों होनदों, बे मन्दिरखौबो। बेनिफ्राय दंबावो आरो मोनसेबाव रामानन्द स्वामी टेम्पोल, बेखौ लुनाय जादों होनदों रामेश्वरम मुंनि मोनसे जायगायाव, आरो बेखौ लुनाय जादों 12 जौथायाव लर्ड शिबनि थाखाय लुनाय जादों, आरो बेखौ पान्डे फोलेरफोरा लुलांनाय जादों होनदों। बेसेबांबा समायना रमायना मोनसे मन्दिरबाव। बेनिफ्राय दंबावो कापलेश्वरार टेम्पोल, बेयो जाहैबाय चेन्नाइआव दङ होनदों, आरो बेखौ 7 जौथायाव लुनाय जादों पल्लव फोलेरफोरा, आरो बेयाव शिबखौ फुजिनाय जायो होनदों बाहायबो। आरो बेबो मोनसे तामिलनाडुनि जोबोद मोनसे मुंदांखा आरो समायना रमायना मन्दिर। बेनिफ्राय दङ मन'लिस्टिक रक टेम्पोल, अन्थाइखौ दानख'नानै लुलांनाय मन्दिर, आरो बेबो महाबालिपुरमाव दङ, आरो बेखौबो शिबनि मुङाव बावनाय जादों, माने शिबखौ फुजिनाय जायो होनदों। बेनिफ्राय पल्लव डाइनास्टिया बेखौबो लुदों आरो 7 जौथायाव बिथांमोना बेखौ बानायनानै गालांदों होनदों। दा बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो नागाराजा टेम्पोल, बेयो जाहैबाय नागारकइलाव दङ, आरो बेखौ नागाराजानि मुङाव लुलांनाय जादोंमोन होनदों। नाथाय समखौ होनाय जायाखै बेवहाय, माला लुलांनाय जादोंमोन बेखौ। दा बेबो मोनसे मुंदांखा टेम्पोल। बेनिफ्राय दङ कुमारी आम्मान टेम्पोल, कन्याकुमारियाव दङ, बेखौबो बावनाय जादों होनदों, कन्याकुमारी मोदायनि थाखायनो बेखौ बावनाय जादों। आरो कन्याकुमारी जाहैबाय फ्राय गणेशखौनो बुङो,
नोंथांमोना नायबा नुगोन बेनि मुङाव बावलांदों। बेनिफ्राय आरोबाव मोनसे नैबे मन्दिर, बे जाहैबाय तिल्लाई नाटराज टेम्पोल। बेखौ चिदाम्बरमाव लुनाय जादों आरो बेखौ मोनबा गोहोनि बिगोमा माने बार, हा, दै, अर, अख्रां बेजों लुनाय जादों। बिनि थाखाय लुनाय जादों एबा बेखौ फुजिनाय जादोंमोन होनदों। बेखौ 10 जौथायाव पल्लव डाइनास्टियानो लुलांदों। दा बेनिफ्राय दंबावो नुदों आन्नामालायार टेम्पोल। बे जाहैबाय तिरुपन्नामालायाव दङ। बेबो चला डाइनास्टिफ्रा लुलांदों 9th सेन्चुरियाव। शिबनि मुङाव बेखौ लुलांनाय जादों एबा शिबखौ बेखौ फुजिनाय जायो होनदों। दा आरो बेनिफ्राय दंबावो नैबे श्रीपुरम गल्डेन टेम्पोल भेलराव दङ आरो बेखौ लक्ष्मी मोदायजोनि थाखाय लुलांनाय जादों आरो बेखौ 2017आवसो बेखेवनाय जादों गोदानसो बे मन्दिरा। दा बे समायना रमायना आरो बेयो 2017 नङा 2017आव। बेनिफ्राय बालामारुगाम टेम्पोल सिरुभुरि बेयावबो दङ। बेखौ मुरुगान मोदायनि थाखाय फुजिनाय जादों, बानायनाय जादों होनदों आरो बेबो मोनसे समायना तामिलनाडुनि मन्दिर। दा बेखिनि गासै 15ता नोंथांमोननि थाखाय तामिलनाडुनिफ्राय मा मा फुजिजाथाव मोदाय आरो टेम्पोलफोर दं नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जाबाय आरो नोंथांमोना बेफोरखौ नायफामनोबो हागोन गावबा गावनो इन्टारनेटाव सार्च खालामनानै। नाथाय गोसो होनो गोनां बाथ्राया बेसो, माखासे जायफोर बिथांमोनहा आनजादाव जिरायनो गोनां एबा जायखिजाया इन्टारभिउफोर होनो गोनां बिथांमोना मिथिनायजों लोगोसे बेखौ नट खालामना लायोबा मोजां होननानै सानो। मानो होनबा बेनि लुनाय आरो लुगिरि बेयो हिस्ट्रि पार्टआव कमन आरो तामिलनाडुनिफ्राय गोबां दं हिसाबै बेफोरो गोनांसिन आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन रायजोनिखौ नोंथांमोननो होनो लानाय जागोन मोनफा मोनफा लासै लासै होलांबाय थागोन। आरो आसामनिखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेयाव थानानै नायबाबो जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।